First question, आसामनि गिबि कलेजआ बबे? एन्सारा जाहैबाय कटन कलेज। नेक्स्ट कुइसन, आसामनि गिबि इउनिभार्सिटिनि मुङा मा? एन्सारा जाहैबाय गौहाटी इउनिभार्सिटि। नेक्स्ट कुइसन, आसामनि गिबि प्राइभेट इउनिभार्सिटिनि मुङा मा? एन्सारा जाहैबाय आसाम डन बस्क' इउनिभार्सिटि। नेक्स्ट कुइसन, आसामनि गिबि मेडिकेल कलेजआ बबे? एन्सारा जाहैबाय आसाम मेडिकेल कलेज डिब्रुगड़। नेक्स्ट कुइसन, आसामनि गिबि फिल्म स्टुडिअ'नि मुङा मा? एन्सारा जाहैबाय सतीश चित्रबन एफएस। नेक्स्ट कुइसन, आसामनि गिबि हाइकर्टनि मुङा मा? एन्सारा जाहैबाय गौहाटी हाइकर्ट। नेक्स्ट कुइसन, आसामनि गिबि मेन्टेल हस्पिटालआ बबे? एन्सारा जाहैबाय लकप्रिय गपिनाथ बरदलै मेन्टेल हस्पिटाल तेजपुर। नेक्स्ट कुइसन, आसामनि गिबि कमिउनिटि रेडिअ स्टेशनआ बबे? एन्सारा जाहैबाय कृष्णकान्त हान्दिक अपेन इउनिभार्सिटि। नेक्स्ट कुइसन, आसामनि गिबि खौरां बिलाइआ बबे? एन्सारा जाहैबाय अरुण'दय। नेक्स्ट कुइसन, आसामनि गिबि एसामिस सावथुननि मुङा मा? एन्सारा जाहैबाय जयमती। नेक्स्ट कुइसन, आसामनि गिबि एसामिस कालार फिल्मआ बबे? एन्सारा जाहैबाय भाइटि। नेक्स्ट कुइसन, आसामनि गिबि डेइलि इंलिश निउस पेपारआ बबे? एन्सारा जाहैबाय द आसाम ट्रिब्युन। नेक्स्ट कुइसन, आसामनि गिबि प्रिन्टिं प्रेसआ बबे? एन्सारा जाहैबाय मिशन प्रेस। नेक्स्ट कुइसन, आसामनि गिबि चिल्ड्रेन मेगाजिननि मुङा मा? एन्सारा जाहैबाय लरा बन्धु। नेक्स्ट कुइसन, आसामनि गिबि वुमेन्स मेगाजिनआ बबे? एन्सारा जाहैबाय घर ज्योति। नेक्स्ट कुइसन, आसामनि गिबि एसामिस मडार्न ड्रामाया बबे? एन्सारा जाहैबाय राम नवमी। नेक्स्ट कुइसन, आसामनि गिबि एसामिस प्रिन्टेड बुकआ बबे? एन्सारा जाहैबाय धर्म पुस्तक। नेक्स्ट कुइसन, आसामनि गिबि कार्टुन फिल्मआ बबे? एन्सारा जाहैबाय परिणाम। नेक्स्ट कुइसन, आसामनि बुरलुंबुथुर दैमानि गिबि दालांनि मुङा मा? एन्सारा जाहैबाय ब्रह्मपुत्र ब्रिज। थेंक इउ।